बेन्दोंआव थानाय खयमारी बुब सभायाव बीपीएफ दलनि बिसायख'थि मेलाव गोबां बेप्रसार बिबुंथि लाखिदों सालबारि जिल्ला बीपीएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि दिगन्त गयारिया। बिसायख'थि मेलाव हेल्प युं एनजिअनि सोद्रोमाफोरजों लोगोसे इउपिपिएलनि सा 100 मावथि सोद्रोमाफोरा बीपीएफआव जयनिं जाफैदों। दिगन्त गयारिया बुंदों दि बीपीएफ सरकार थानाय समाव गोबां जौगानायनि हाबा मावदों। एमएलए जय मुसाहारिया इउपिपिएलआव थांनायाव बीपीएफआ जेबो खहा जाया, जेबोखौनो मावनानै होनो हायाखै। बेनिखायनो रायजोफोरा बिथांजों रावबो थांफायाखै आरो बीपीएफ दोलोआव दासिमबो जयनिं जागासिनो दं। इउपिपिएलनि सरकार थासेयावबो एमएलए जय मुसाहारिजों थाङालासिनो बीपीएफ दोलोआवसो हाबगासिनो दं। बेराफारसेथिं बारग' एमएलए रनजित केरकथारियाबो खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि प्रमद बर'नि सरकार सालायनायाव रावबो गोजोननाय गैया। बिटिसिनि रायजो राजाफ्रा रावबो गोजोननाय गैया, बेनिखायनो बयबो बीपीएफ दोलोआव लोब लोब ओंखारबोनानै जयनिं जाफैदों होननानै फोरमायो। धेकियाजानि प्राइमारियाव दिनै खयमारी गामिनि पुब खयमारी गामियाव रिजार्भ सुपायाव दिनै जयनिं हाबाफारि दं। बाहाय जोंहा 100+ दिनै जयनिं जादों गोदान इउपिपिएलनि गोजा गासैबो। जानो गोनांथारसै क'क्राझार नं 1 नं लकसभाया मा बुङो? जोंनि 1 नं क'क्राझार लकसभायावथ' जोंनि खाम्फा बरगयारि सारानो देरहाखानानै दं। दाखालिनिफ्रायनो बुंबोगासिनो दं आङो, माने बहुद आवगायाव गोजौआव थांनानै मासिखौ आवग्रायगोन आरो। दिनै नोंथांमोननि बे जयनिं हाबाफारियाव लोब लोब बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोननाय जादों। मा फोरमायगोन बे समाव? बेफोरबायदिया डेलि जागासिनो दं जोंनि बीपीएफ दोलोआव। लोब लोब हाबफैनाय बा जयेन लानाया सोलिगासिनो दं लागातार आरो सोलिलांबाय थागोन। साबेसे जयनिं जादों दिनै? दिनै 100+। ओरैनो गामि जादों ना बबेबा गामिनि गुबुन गामिनिफ्राय? बाहाय एनजिअबो दं, ओमफ्राय सिनियर सिटिजेनफोरबो दं। बिसोर गासै लोगो नांनानै दिनै 100+ जयेन जादों। नाथाय गोबां सावरायजादों सालबारि बियाबाव बीपीएफनिबो दुरबल जाबायना, बे बेसेबां सैथोबा बेसेबां बेखौथ' इउपिपिएलफोरा बुंखागोन, जायनि जाहोनाव इउपिपिएलआ गावसोर दिनैहालागै रायजोनि खाथियाव थांनानै भट बिनो हायाखै बा हाबनो हायाखै, बेखायनो बिसोरो बुंखागोन बेखिनिखौ। खिन्थु जोंनि दोलोआनो दिनै बहुद स्ट्रं आरो सानसे साननैनि गेजेराव एबसुनिफ्राय 20निफ्राय 30 जन माने एबसुनि सोद्रोमा जोंनि बीपीएफ दोलोआव जयेन जानो थांगासिनो दं सालबारि कनस्टिटिउसननिफ्राय। बाहाय जोङो जेब्ला बीपीएफनि गभर्नमेन्ट दंमोन बा 17 बोसोर, बिसोर 17 बोसोराव जेबो मावाखै। बेखिनि समाव जोङो ओरैबायदि खामानि जे आं कन्ट्रेक्टर हिसाबै आंबो मिथिगौ सालबारि कनस्टिटुवेन्सि आरो मा होनो बेखौ जोंनि मथंगुरि कनस्टिटुवेन्सियाव मा मावदों मा मावाखै आं कन्ट्रेक्टर हिसाबै आं मिथिगौ। दा दिनै आङो बे जोंनि बीपीएफ दोलोआव साबमिल जाबाय कन्ट्रेक्टरनिफ्राय, थेवब्लाबो आङो मिथिगौ जे बीपीएफ दोलो जेब्ला सरकार सालायबाय दंमोन बाहाय बहुद अनेक माने डेभेलपमेन्टनि खामानि जादों। बेवहाय मा खहा जानो, बिथाङा जेबोखौनो मावना होनो हाखायाखै नालाय, बेखायनो रायजोफोरा बिथांजों रावबो थांफायाखै। बेखायनो जोंनि दोलोआव दासिमबो हाबगासिनो दं बा इउपिपिएलनि गभर्नमेन्ट थासान्दियावबो जय मुसाहारिजों थाङाबासिनो दिनै जोंनि दोलोआवनो हाबफैगासिनो दं। बिथांखौ बाखिराम होनना बुंदों, माबा मोनसे फोरमायगोन नामा? बेखौबा मा साननानै सारा दोनदों बेखौ आं मिथिला। बाखिराम मुसाहारि होनना दाखालि आं निउसाव मोन्दों, खिन्थु मानि थाखाय दोनदों आं बेनि सायाव आं जेबो बुंथिनो हानाय नङा। मानो होनबा बिसोर सानैनि गेजेर सिङाव मा हाबसोना दं बेखौ आं जेबो मिथिया। बेहाय दिनै बहुद गेदेर मोनसे जयनिं जालांबाय। एनजिअनि गथ'फ्रा सब जयेन जाजोब्बाय आरो इउपिपिएलनि खायसे दङ जयेन जादों। खोथाया जाबाय मा, प्रमद बर' बिथां जिथु सरकार सलायदो बिथांनि प्रति रावबो सन्तुष्ट गैया। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा रावबो सन्तुष्ट गैया। एखेबारे ओंखायनो दा मा जादों, बिसोरो
स्वतःस्फूर्तभावे ओंखारबोदों जे बुंदों जे जोङो BPF दलावनो जों जयन जागोन जों जगदान जागोन खाम्फा परियारिनि देरहानाय बेसेबां रोखा 100% बेयाव जेबो सन्देह गैया दिनै एकेबारे क'क्राझार समस्तियाव जेसेबां जोंनि बर' मानसि दिनै लोब लोब जयन जाबाय दङ आरो बिभिन्न जनगोष्ठी दिनै मुस्लिम दिनै अन्यान्य जिब्ला जनगोष्ठी दं बिसोरबो एकेबारे जयन जाबाय दङ साबेसे जयन जादों दिनै साबेसे जयन जादों दिनै 50नि बारा 50नि बारा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय नामा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय NGO निफ्राय फैदों गथ'फ्रा आरो ओमफ्राय UPPL दलनिफ्रायबो दं जिहेतु नैसेल' सालबारि बियाबनि BPFनि MCL जय मुसाहारि बिथाङा UPPआव जयन जाहैबाय बेयाव माबा मोनसे दुर्बल जाबाय नामा BPFआथ' जेबो दुर्बल जायाखै बर'न्स BPFनि जेसेबां कर्मिफोर दङ जायजोफोर दङ बहुत मोजां सोमोन्दो बिथाङा गोबां कर्मि लांदों होनना फोरमायदों गैया BPFनि कर्मि कर्ताफोर लांनो हायाखै ओरैनो साधारन मानसि हयथ' साफा सानै लांदों बे बेलेग खोथा खिन्थु अरिजिनेल कर्मि बिथाङा लांनो हायाखै आरो थाङाबो बिथांजों रावबो थाङा बिथाङा बे 4 बोसोर कार्यकालाव सालबारि समस्तियाव मा मा मावदो डेभेलपनि बेलायाव गासैबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ बेसेबां मानसिखौ माबायदि थक प्रबन्सना खालामदो बेखौ रायजोफोरा गासैबो मिथिखागौ ओंखायनो बेजों रावबो थाङा खिन्थु सालबारियाव जोंथ' 1 नाम्बारावनो सालबारि समस्तिनिफ्राय 1 नाम्बार भट मोनगोन जोङो 1 नाम्बार पजिशननि भट मोनगोन 1 नाम्बार पजिशननि भट मोनगोन दा थिग काउन्टखौ जों खालामा खिन्थु 1 नाम्बार पजिशन जों मोनगोन आरो